मा जानानै फिन खनसेबाव आङो पुलिस थानायाव थांफिनगासिनो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोंनि न'आवबो थांनो हागौ जोंनि थानानि पुलिसफोरा। आं खोन्थागासिनो नोंथांमोननो भिडिअखौ जोबजासिम नाय ना। वाव क्या पानी। खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै सुजाजों जों हरखाबै थांनि थानायाव मा जानानै थांगासिनो नोंथांमोननो खोन्थानि। लांजाजोब्बाय डकुमेन्टस गासिबो गैला, नै लांदां जाजोब्बाय, लाखिजोबजाबाय अरिजिनेल डकुमेन्टस गासिबो। आंनाव नै बेल'सै, बेखौल'सो हरफिनबाय, बेखौ स्केन खालामनानै लाखिबाय ओमफ्राय बेखौ हरफिनबाय आरो मोनफिनगोन ना मोनफिनला मिथिगौ ना आंनि डकुमेन्टसफोरखौ। ओमफ्राय आं खोन्थानि मानो मा जादों। गोदान फिन खनसेबाव जोंखौ भेरिफाइ खालामफिनगासिनो आरो फैफिननांगोन थानायाव। मिथिला मोनफिनगोन ना मोनफिनला डकुमेन्टसखौ। सुजाना एक्सुवेलि न'आवनो दंखायोमोन डकुमेन्टसफोरा, ओमफ्राय बेना इजि जाबाय। ओमफ्राय आंना बेयाव लाना फैजोबबायमोन ना गासिबो डकुमेन्टस अरिजिनेल डकुमेन्टसखौ आं बेयाव लाना फैदोंमोन। ओमफ्राय दायो आङो न'आव हरनो हाया, करियार खालामनानै हरबाबो बुहुत फैसा थांगोन। एक्सुवेलि बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय बांद्राय इम्परटेन्ट नङा, नाथाय जायफोरा माने बिदेशआव थाहैयो, बिदेशआव थांनो नागिरदों बिथांमोननि थाखायहाय हेल्पफुल जानो हागौ, ओंखायनो आं खोन्थादों। सुजा कितना दिन के बाद हम लोग वापस मिलेगा क्या वो डॉक्यूमेंट्स? 2-4 में ना। जब उसका मर्जी होगा तब। मिथिला माला मोनफिनगोन डकुमेन्टसखौ। गिलायलायदों आं हरनाय समाव, मोदोमानो मावजोबलायदों आंनिया। बेथ' अरिजिनेल डकुमेन्टस। बे पासपर्टखौ आरोबा स्केन खालामनानै लाखिबाय, ओमफ्राय फट' खेबदों आरो इसोर गोदान भेरिफाइ खालामफिनो जों माबा दाय मावनानै फैदों नामा गावबागाव कान्ट्रियाव बेफोरखौ गोदानै। ओमफ्राय बेयावहाय जोंना बेयावनि भेरिफिकेसना बिनिया जोब्बासो बिसोरो बिनिफ्राय क्लियार खालामनानै जोंनि इण्डियानि थानायाव हरगोन। ओमफ्राय इण्डियानि पुलिसफ्रा आरो जोंनि न'आव थांगोन। जोंनि न'आव थांनानै आंहा जेबो दाय गैयाबा बिसोरो क्लियारेन्स हरबासो बेयावहाय आरो खामानिया जाफैगोन आरो बिनि उनावसो डकुमेन्टसफोरखौबो मोनफिनगोन। ओमफ्राय बे पुलिस सार्टिफिकेटजों ओमफ्राय आंनि जेनिखि अरिजिनेल क्वालिफिकेसन स्कुलनि डिग्रि, कलेजनि डिग्रि सार्टिफिकेट बायदिसिनाफोरखौ लांदों अरिजिनेलखौ, बिखौ बिसोरो माने बुहुत गोलाव प्रसेस आरो ओरै माने इण्डियाआव थांफिनबाय डकुमेन्टसा। थांफिननानै माने आं दिनै जमा होबोबाय थानायाव, ओमफ्राय बिसोरो इण्डियाआव हरसिगोन। इण्डियाआव हरनानै जोंनि इउनिभारसिटियाव थांनानै बिसोरो स्टाम्प बुनानै लाबोफिनो आरो। ओमफ्रायो जेब्ला जोंनि गामियाव जेबो माने पुलिसनि जेबो रिपर्ट बायदिसिना गासिबो क्लियार जाजोब्बा, बिसोरो क्लियारेन्स हरबा, जोंनि थानानि पुलिसफ्रा क्लियारेन्स हरबा गासैजों बिसोरो एटेस्टेसन खालामनानै लाबोनोसै डकुमेन्टसजों, पुलिसनि भेरिफिकेसन सार्टिफिकेटजों। बिनि उनावसो सिन्था गैला। ओमफ्राय खामानि गासिबो जाजोब्बा आं नोंथांमोननो खोन्थागोन भिडिअनि थ्रुयैहाय मानि थाखाय बे खामानिखौ जादों, मानि थाखाय जोंनि डकुमेन्टसखौ लांजोबदों, मानि थाखाय डकुमेन्टस एटेस्टेसन खालामदों, मानि थाखाय पुलिस भेरिफिकेसन फिन खनसेबाव खालामफिनदों, बेखौ आं नोंथांमोननो उनाव खोन्थागोन। एसे टाइम लागोन, मास मोनसेसो लागोन। डिसेम्बरसिमहालागै बे खामानिया जाजोबगोन। बेसिमहालागै जोंनि डकुमेन्टसा बिसिनि आखायाव थासिगोन। प्लिज प्रे खालामदो थाब जानायनि खामानिया आरो भेरिफिकेसनावहाय जेबो प्रब्लेम जायै बायदि ना। आसा खालामो थाबैनो मोनफिनगोन होननानै। सुजानियाथ' जेबो प्रब्लेम गैया, बियो डकुमेन्टसखौ न'आव गारबोदों नालाय, ओमफ्राय बिनि बिमा बिफाया मावनानै हरनो हायो। ओमफ्राय आंहा लाना फैजोबदोंमोन डकुमेन्टसखौ अरिजिनेलखौ। लाना फैबा मा जायो माने आरो आं बिनिफ्राय करियार खालामनानै न'आव हरफिननांगोन। ओमफ्राय न'नि मानसिफ्रा बाबामोना ओरै खारथिंलाय खारबाय थानांगोन, मालाबा गुवाहाटि रुक्मिनि। जोंनियाथ' बांसिन होजोंसो नालाय अफिसफोरा, बर्डआव थांनांगोन, सेबा बर्डआव थांनांगोन आरो इउनिभारसिटियाव थांनांगोन, बेयाव खारलाय खारबाय थानांगोन बाबाया। ओंखायनो आङो बाबानो हरासै डकुमेन्टसखौ। बेयावनो माखासे एजेन्सिफोर दङ इण्डियान एम्बासियावहाय, बिथांमोननोहाय आं गथायना होबोबाय। बुहुत फैसा लायो, फैसा लानाया, होमबाबो खामानिया जाबानो जाबाय। फैसाजों लोगोसे डकुमेन्टसखौबो होबोजोब्बाय, ओमफ्राय खामानिया थाबैनो जागोन होननानै आसा खालामबाय आरो।
बाबाया बुराय मानसि बेसेबां खारथिंनो आरोना ओरै खारलाय खारनांगोन कलेजाव खारलाय इउनिभारसिटियाव खारलाय थानायाव खारलाय खारबाय थानांगोन ओंखायनो आङो एजेन्सिफोरनो गथायबाय दायो जोङो गारियाव गाखोबाय थांगासिनो सुजा ड्राइभार जाबाय बिथांमोना मिथिगौ गाखोजेननायनिफ्रायनो हा सिङावसो खारगासिनो मेट्र'आ गिलु बालुनो ना ड्राइभार दं मा दं ना ड्राइभार थायो ना मा थायो माबा मोनसे जाबा सोर बासायफैगोन दे जोंखौ हा सिङाव रावबो नुवा केमेरा दङ बसे साइडआव सुजा ड्राइवर बन के कैसे लग रहा है इधर देखो बहना ड्राइवर जैसे लग रहा है पायलट जैसी लग रही है तू नहीं ड्राइवर जैसे कौन सी एयरलाइन है ये कौन सी एयरलाइन ना हुआ ट्रेन होस्टेस यस ट्रेन होस्टेस ट्रेन पायलट ट्रेन सुजाया ड्राइभार जाबाय हा सिङाव खारनानै गिलायलांबाय आङो एथ' गिलु बालु हा सिङाव खारगासिनो ऐसा लग रहा है रास्ते पे आए दासो बाहेरायाव मोनफैबाय दासो गिगाबायना सुजा दुनियाखौ नुनानै नङाबा जि गिबायमोन बे सुजाया ड्राइभार जागासिनो सुजाया ड्राइभार जादों मोनसिगोन जोंनि स्टेशनखौ सुजा बारफैबायना एसियाव थाबथानानै थादों जोङो